खुलुमबाय आं लिमारि खन्थाइसो लिरनानै लाबोदों। आदा मोन्नाव साखन्द्रा हाबदोंनो बाजैनो सोरबा खोथा हरदों। खिसैदोंमोन बारियाव बुजाबाय दर दर सन्देहआव गिनायजों हराव हासुफ्लांदों। जेरावबो साखन्द्रा खोनासोदों हासुहैनाया फोद्दा खांग्रांदों। मोनायाव दा बेरायखा बयबो गोसोआव लाथा हिन्जावा मिनिना फ्रेद थिफिदों। हाखु दाखु न'आव थाब उन्दुदों गिनायजोंनो बथलाव हासुदों। जौ लोंनानै फैनाया सिखाव जाबाय फंबाया उन्दुनो हायैयाव गेसाव मोनामदों। दाखालि साखन्द्राखौ गिनाया हाखु दाखु न'आव थ्रोब हाबनाया हराव साखन्द्रा नेदों हरसे थास गेलेलायदों। लुन बुदों इन्जुराव सौग्रावनाया आदायाबो नेहैबाय साखन्द्रा बाजैयाबो हासुगारबाय द्रा द्रा। खामानि दामानि दामाव गाज्रि खामानि दामाव बयजोंबो अनसायजानाय माव आंखौ नुनानै दोननांबाय आद्रा। दाखालि साखन्द्रा होसोनाया लामायाव गुना थालांदों गामसाया खौसेथिनि लामाजों आवगायलांनांसिगोन जों आंखौ गोरखो गोरखो मिनिनाया एसेनोसै गोजोन्थों।